दिनै मेनिफेस्ट' बेखेवदों खिन्थु बे सेन्ट्रेल इउपिपिएलनि नङा जास्ट भैरबकुन्द समस्तिखौ लानानै भैरबकुन्द समस्तिनि जेसेबां जेंनाफोर दं जेसेबां आंखाल दं रायजो राजाफ्रा जेफोर जेंनाफोरनि मोगा मोगि जाबाय थानो गोनां जादों बे गासैबो बाथ्राखौ लानानै मोनसे मेनिफेस्ट' बानायदों आरो बे आंनि केन्डिडेट हिसाबै इउपिपिएलनि केन्डिडेट हिसाबै भैरबकुन्द समस्तियाव मा मावनो गोनां दङ बेफोरखौ एरियायाव थांनानै नुनानै जिखिनि नुबोदों बेफोरनि सायाव बेस खालामनानै बे मेनिफेस्ट'खौ बानायनाय जादों बेनिखायनो दा मेनिफेस्ट'खौ फरायोबानो मानसिफ्रा भैरबकुन्द समस्तियाव मा मा जेंना दं बेखौ गासैबो नुजोबगोन आरो बे जेंनाखिनिखौ जों इउपिपिएल हिसाबै सरकार दानो हायोबा मा माखौ प्राधान्य होनानै खामानि मावगोन बेफोरनि सावगारिखौ आं बेरखांहोदों बेनिखाय दिनै बे माबाखौ मेनिफेस्ट'खौ आं दिहुनबाय रायजोनो राननो हागोन आरो जों इउपिपिएलआ थारैनो देरहायोबा बे मेनिफेस्ट'आव जिखिनि बाथ्रा लिरखांबाय जिखिनि आंखालनि बाथ्रा जिफोर जेंनानि बाथ्रा जाय जेंनाफोरखौ रायजोफ्रा थांनाय बोसोरफ्रावनो समाधान खालामजानो लुगैदों खिन्थु सिगांनि सरकारा बेफोरखौ मावफुङासै दिनै जों बेफोरखौ मावफुंगोन होननानै रायजोनो खोथा होदों आरो खोथा होनायल' नङा रायजोफ्रा इउपिपिएलखौ भट होनानै देरहाहोनो सरकार दायोब्ला बे गासैबो खामानिफोरखौ फारि फारियै जों बोस्रांनानै भैरबकुन्द समस्तिनि जेसेबां जेंना दं बेखौ फोजोबस्रांनो खामानि मावगोन मानोना जों राजनितिखौ जास्ट राजनिति हिसाबै पावार मोननो हिसाबै गेलेयाखै खिन्थु राजनितिनि जि थांखि बे थांखिखौ मावफुंनोसो जों राजनिति खालामदों बेहाय राजनिति थांखियानो जाबाय रायजो राजाफोरनि जेंनाखौ बोस्रांनानै रायजो राजाफोरखौ जौगाखांहोनो थाखाय खामानि मावनाय थार ओंथिया बेसो राजनितिया पलिटिक्सनि ओंथियानो बेसो दिनै पलिटिक्सनि जि ओंथि जेंनाफोरखौ बोस्रांनाय रायजो राजाफोरखौ राजखान्थि रांखान्थि गासै बिथिङावनो जौगाखांहोनाय बे खामानिया मावनायानो राजनिति आरो बेखौनो जों दिनै मावफुंनो ओंखारदों आरो बेखायनो दिनै मेनिफेस्ट' बेखेवनायजों लोगोसे मेनिफेस्ट'नि गासै बाथ्राफोरखौ आंखालफोरनि सोमोन्दै लिरनायफोरखौ मावफुंनायनि खोथा होनानै लोगोसे गासै जाति जनगोष्ठीखौ लानानै खामानि मावनो जिहेतु जों ओंखारदों आरो बेनिखायनो दिनै बे नोंथांनि मिडियानि गेजेरजों बेखौनो रायजोफोरखौ आं खावलायनो ओंखारदों जे जों जि खोथा होदों बेखौ जों मावफुंगोन बेनिखायनो जोंनि सायाव फोथायनानै जाहाथे रायजो राजाफ्रा इउपिपिएलनो ट्रेक्टरनि सावगारि जाहाथे भट होयो आं बेखौनो खावलायबाय आरो मेनिफेस्ट'आव जिखिनि लिरदों बे थारैनो मावनो गोनां खामानि आरो बे खामानिफोरनि गेजेराव मावनो हाथावै बायदि खामानि गैया माथ्र जोंनि थान्दै दैदेनगिरिफोरनि रायजो राजानि सायख'जानाय दैदेनगिरिफोरनि गोसो गुदुंनिल'सो प्रयजन गोसो जायोबानो मावफुंनो हायो आरो सिगांनि जोंनि दैदेनगिरिफोर जोंनि थान्दैफ्रा मावनो गोसो गैयामोन बेनिखायनो बेखिनिखौ समयसाखौ बिथांमोना गारसोनानै दोनबाय आरो जेसेबांनो गारसोना दोनगोन बेसेबांनो रायजो राजाया खुनुदिन जौगानायनि खाबुखौ मोननाय नङा जों रायजो राजाफोरखौ जौगाजानायखौ लुगैयो गासै ओनसोलखौ जों जौगाजानायखौ लुगैयो गासै जेंनाखौ बोस्रांजानायखौ लुगैयो आरो दिनै बेनि थाखायनो जों खामानि मावगोन थेंक इउ